लोगोफोर बयखौबो खुलुमबाय गोदान मोनसे भिडियोआव लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे आपडेट लानानै फैदों स' नैबे आपडेटआ ओरैबायदि जे ससियेल मिडियायाव फेसबुक बा इउटुबाव सासे बर' आइजोखौ गुवाहाटीयाव माने बिदिनो देहा फालांगि होननानै बे आइजोखौ हमदों आरो माखासे बर' सेंग्राफ्रा हमनानै माने बिथांखौ माने गोबां गाननाय जोमनाय बेफोरबायदि खुहोनाय बा बिनि सायाव माने अयनाय खालामनाय नैबे भिडिअआ गोबां भाइरेल जादों आरो फेसबुक आरो इउटुबाव गोबां शेयार जालायगासिनो बिनिनो माखासे खेंफोरथि बा बिनिनो माखासे बाथ्राफोरखौ आं नोंथांमोननो क्लियार फोरमायनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय थारैनो नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों फेसबुक बा इउटुबाव गोबाङानो नुखाबाय जानांगौ सासे बर' आइजोखौ माखासे बर' सेंग्राफ्रा माने मोनायाव गुवाहाटीयाव देहा फाननायनि थाखाय हमनानै बिथांखौ माने गोबां माने सोंनाय आरो गोबां माने मा होनो बिनि गाननाय जोमनायखौ खुहोनो नागिरदों बा खुहोदों बे डाइरेक्ट खुहोदों आरो अपेन माने खुला खालामहोदों लंथं खालामहोदों थ' नैबेनि सायावनो माखासे बाथ्राखौ बुंनो नागिरदों एक्चुअली नैबे जे भिडिअआ मोनसे भाइरेल जाबाय सासे बर' आइजोखौ गुवाहाटीयाव हमनानै माखासे बर' सेंग्राफ्रा लंथं खालामहोनाय नैबे भिडिअआ गोदान नङा बे गोबां बोसोर जाबाय बे समाव आं फेसबुक इउटुब जेबो नलेज गैयामोन बे समावनो आं बे भिडिअखौ नुनायमोन आरो दा गुबुननिफ्राय लोगोफोरनिफ्राय नुनायमोन बा बिदिनो ससियेल मिडियायावनो नुदोंमोन आरो कमसे कम 10 बोसोरसो जाबाय नैबे जानाय भाइरेल नैबे जाथाया आरो बे आइजोखौ हमनाया आरो बे आइजोआ गहपुरनिमोन दा बिथाङा जेब्ला बे फार्स्ट भिडिअखौ आं नुजेनदोंमोन बै समाव बियो गहपुरनि होननानै खोन्थादों आरो बेयाव पुरा माने दा बेहाय ससेखौ दानदों खोमा जाय बेखौ भाइरेल खालामफिनदों बियो माने पुरा ड्रेसखौ खुजोबहोनाय फार्स्टनि भिडिअआव बेखौ ड्रेस खुजोबनायखौ नुदोंमोन आरो निमाहा बिनायखौ नुदोंमोन एक्चुअली नैबे बिराद गोरोन्थि जादोंमोन आरो बै समाव बिथांमोना जुदि बेखौ गोरोन्थि नुदोंब्लाबो बेफोरबायदि आरो हमनानै गावसोरबो आरो उल्था बेफोरबायदि बिनि सायाव जुनार बायदि बाहायनाया नैबे बिराद गिदिर गोरोन्थि जादोंमोन नाथाय नैबे बाथ्राखौसो बुंनो नागिरदों जाय बेखौ फेसबुकआव होफिनबाय बे माने एसे गोरोन्थि जादों इसिबां गोजाम भिडिअखौ फेसबुकआव मानो शेयार खालामबावखो आरो फेसबुकनिफ्राय शेयार खालामै दिनै इउटुबसिम मोनफैबाय नैबे इसिबां पुराना भिडिअखौ मानो खालामफिननाय स' बेसेबां गोबावनि भिडिअखौ बुरखांफिननानै बेबो जुदि मोजां भिडिअ मोनब्ला मोजां कन्टेन्ट मोनब्ला मायबा मोनसे समाजनि गनायजाथाव भिडिअ मोनब्ला बेखौ माने शेयार खालामनो हायो नाथाय बेफोरबायदि माखासे समाजनि गुबुंले बेफोरबायदि जाथावै भिडिअखौ माने गोजाम भिडिअखौ साना हसियानो माने शेयार खालामफिननाया बे बिराद गिदिर गोरोन्थि जादों आरो जाय फेसबुकआव बेखौ शेयार खालामग्रोदों बिनि सायाव बिराद गिदिर गोरोन्थि जादों नाथाय नैबे जे इसिबां गोजाम भिडिअ 10 बोसोरसो आवगायनि भिडिअ बियो बेखौ शेयार खालामफिननाया मा कारन दङ बे गिदिर गोरोन्थि दा बायचान्स जुदि बै न'खरा नुफिनब्ला बेथ' आंनि आइसोमोन आंनि बिमासोमोन बिनि गथ' गथायफ्राथ' दाहालागि देरबाय बै समाव 10 बोसोर बा 12 बोसोरा दिनै 10 बोसोरनि उनाव 20 बोसोर 22 बोसोर सेंग्रा सिख्ला जाहैबाय आरो बे एसे बैसो जानानै बुरैबायबो जानांगौ बिथाङाथ' डाइरेक्ट बुंखादोंमोन गहपुरनिमोन होननानै जेब्ला बै भिडिअआ फार्स्ट भाइरेल जाजेनो बै समाव डाइरेक्ट गामि खिथादोंमोन आरो एरिया खोन्थाजोबखादोंमोन आरो ड्रेस खुनाया पुरा लंथं खालामखादोंमोन आरो बेखौ माने बोखांफिननानै शेयार खालामफिननाया मानसिफोरखौ माने बिराद गुलाय गुजाय गुबुंले खालामहोदों आरो बे बिराद गोजाम भिडिअ लोगोफोर नोंथांमोना सोरबा सिगाङावनो नुखाबायबो जानांगौ बे भिडिअखौ आं दिनै नोंथांमोननो क्लियार फोरमायबाय आरो बे भिडिअआ गोबां पुराना माखासे पुराना भिडिअफोरखौ ससियेल मिडिया बाहायग्राफ्राबो गोरोन्थि खालामनानै माने रि-आपल'ड खालामबाय थायो एक्चुअली बेफोरबायदि खालामनाङा एसे थाल लानांगौ आंबो माब्लाबा समाव खालामफ्लाङोबा नाथाय बेखौ गोजाम बायदि मोनोबा डाइरेक्ट डिलिट खालामफिनखायो आं अन्नानै नोंथांमोनाबो हायोब्ला बेखौ रिमुभ खालामना दोन बे गोजाम भिडिअफोरखौ बेफोरबायदि भाइरेल गोजाम भिडिअफोरखौ रिमुभ खालाम आंबो खालामखायो डाइरेक्ट गोजाम भिडिअखौ जुदि होफ्लांदोंब्ला बेखौ आं डाइरेक्ट सोरबा कमेन्ट मोनसे हरबानो बा सोरबा मायबा बुंहरबानो
आरो कमेन्टआव रिमुभ खालामनो होबानो आं डाइरेक्ट भिडिअखौ रिमुभ खालामो आं डिलिटबो खालामो आं चेनेल माबा मोनसे हामा जानाय चेनेलनि सायाव इसेबां माने माबा गैया ओंखायनो रायजोफोरनि थाखाय मोजांसो जानांगौ नालाय जास्ट बेखौ रिमुभ खालामफिननो हायो बे गिदिर बाथ्रा नङा नाथाय बेखौ आपल'ड खालामनाया बे बिराद गिदिर गोरोन्थि जादों आरो स' लोगोफोर नैबे माखासे भाइरेलनि सायाव क्लियारिफिकेसनखौ नोंथांमोननो होनो होननानैनो नैबे भिडिअखौ लाबोनाय जादोंमोन बिनि सायाव नोंथांमोना मा बुजिनो मोनखो आरो मा फोरमायनो सानो नोंथांमोना कमेन्ट खालामना फोरमायदो थेंक इउ लोगोफोर उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन टाटा बाय बाय